Basumatari गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ मैया इउपिपिएल दोलोआ फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय नैथि खोलोबनि बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावबाय। मख'नो गोनांदि 14 नं चिरां दुवार बियाबाव गोबां खुद्रिसारनायखौ नुनो मोननाय जादों। इउपिपिएलनिफ्राय खाम्फा बरगयारि बिथांनो टिकेट होनायखौ हेंथा होनानै 14 नं चिरां दुवार बियाबाव गोख्रों खुद्रिसारदों आरो इउपिपिएल दोलोनि फिरफिलाखौ सावनायखौ नुनो मोननाय जादों। 14 नं चिरां दुवार बियाबाव इउपिपिएलनि बिजाथि खाम्फा बरगयारिया माब्लाबाबो देरहाया होनना बिरदाव मोसाहारिया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। दोलोनिफ्राय नैथि खोलोब बिजाथि फोसावनाय बे हाबाफारिया दसे सिगाङाव जोबनानै थांबाय। दा बे बिजाथि फोसावनायाव जोंनि 14 नं चिरां दुवार समष्टियाव खाम्फा बरगयारि बिथांखौ दिनै बिजाथि फोसावनायखौ जों नुनो मोनदों। दा बे बिजाथि फोसावनायनि थाखाय जोङो 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटिनि दैदेनगिरिफोर, प्राइमारिनि दैदेनगिरिफोर, इयुथनि दैदेनगिरिफोर, उइमेन्सनि दैदेनगिरिफोर, जोंनि मिरुनि दैदेनगिरिफोर आरो जिल्लानि दैदेनगिरिफोर आरो आइटि सेलनि दैदेनगिरिफोर जों जयैनो बे फोसावनायखौ लानानै जों प्रतिबाद खालामदों, जों बिनि हेंथा खालामदों आरो जोङो दिनैहाय नुनो मोनदों जे जोंहा बे फोसावनायाव जोंनि थाखाय मोनसे दुखु गोनां बाथ्रा। जोङो माब्लाबाबो खाम्फा बरगयारि बिथांखौ नैबे समस्थियाव बिजाथि जों मोननो लुबैयाखैमोन। मानोना थांनाय 17 बोसोराव बिथाङा गादबनाय, नासयनाय, सुसिनाय, मानसि बुथारनाय बेबायदि खामानिखौ बिथाङा मावदोंमोन आरो बिथांखौ जोङो इउपिपिएल दोलोनिफ्राय जोङो खननै जों फेजेनदोंमोन आरो बिथाङा दाख्लैसो फेब्रुवारि दानावसो जोंनि बे इउपिपिएल दोलोआव हाबफैदोंमोन। दिनै बिथाङा जोंनि 14 नं चिरां दुवार समष्टियाव बिक्ति गैला। बिथाङा माब्लाबाबो देरहानो हाया। बिथांखौ रायजोनि स्कुला रायजोआनो मोजां मोनला। दिनै बिथाङा आरो जोंनि दोलोआव हाबफैनानै जोंनि दोलोखौ गुलजार बेबायदि गन्डगल खालामनानै जोंखौ गावस्रा होनायनि जे हाबाफारि बे खामानिखौ बिथाङा मावदों। दा बेनिखायनो जोङो ब्लक कमिटिनि जानानै, जोंनि जिल्लानि जानानै, जोंनि मिरुनि जानानै, प्राइमारिनि जानानै, बुथनि जानानै, बिसिडिसिनि जानानै, सापर्टारनि जानानै जों दिनै बिथांखौ जोङो खुद्रिसारनाय जोङो देखायदों आरो जोङो हायै खामानिखौ जोङो जेब्लाबो खावलायबाय थादोंमोन। प्रमद बर'खौ जों खावलायदोंमोन, जोंनि नेताफोरखौ जों खावलायदोंमोन, नाथाय बिथांमोना जोंनि खावलायनायखौ बेसेन होआखिसै। दा बेनिखायनो जोंनि मोनसेल' थांखिया बे 14 चिरां दुवाराव जोङो डक्टर सांग्रां ब्रह्मखौ जों लुबैदों आरो डक्टर सांग्रां ब्रह्मखौ जोङो इन्डिपेन्डेन्ट उदां बिजाथि महरै जोङो फोसावगोन। जोङो बेखौ फैगौ 2 तारिखआव जोङो नमिनेशननि जे खामानि बे खामानिखौ जोङो मावगोन। दा जोङो ब्लक कमिटिनि जानानै खमसे खम 200निफ्राय 300 बेबायदि जोङो रिजार्भेसन होबाय। जोंनि इउपिपिएल दोलोनि जे फ्लेग बे फ्लेगखौबो जोङो सावनाय जाबाय आरो जोङो फैबाय थानाय समाव इन्डिपेन्डेन्ट जानानै जों गेलेनो जोङो थियारि जादों आरो 100% जोङो निश्चय देरहागोन जों बेखौ मिजिं खालामो। खाम्फाया देरहागोन ना नोंथांमोननि? जोंनि समस्थियाव खाम्फाया थैब्लाबो देरहाया। बे 100 बार बे समस्थियाव गेलेब्लाबो बिथाङा देरहाया। मानो? खाम्फाखौ मोजां मोननाय मानसियानो गैला। दा खाम्फानि बिथांमोना रिउमार्स खालामनायनि थाखायनो जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय गुबुन गुबुन दोलोआव दिनै बिपिएफआव, बिजेपिआव, जोंहा एबिपिआव आरो गुबुन गुबुन दोलोआव दिनै जोंनि दोलोनि मानसिफ्रा दिनै थांगासिनो दङ। मानो? खाम्फा बरगयारि बिथांखौ जोंहा रायजोफ्रा मोजां मोनला। खाम्फा बरगयारिनि आदर्श नितिखौ मोजां मोनला। खाम्फा बरगयारिनि आखुआ माबायदिमोन बेखौ जोङो रावबो मिथियै गैया। 17 बोसोरनि जारिमिनाव जों भुगिनानै दङ। दा बेनिखायनो खाम्फा बरगयारिखौ जों माब्लाबो जोङो लुबैया आरो खाम्फा बरगयारिनि बे समाव 100% देरहाया जों बेखौ बुंनो हायो। गुबुन फारसेथिं खाम्फा बरगयारि बिथाङा इउपिपिएल दोलोनिफ्राय टिकेट मोननो हानानै बिपिएफ दोलोनि हेंथा माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। बिपिएफ दोलोआ चन्दन ब्रह्म खाम्फा बरगयारिखौ सेवबाय होननानै बुंदोंमोन होनना खाम्फा बरगयारिया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। बिपिएफ दोलोआ चन्दन ब्रह्म खाम्फा बरगयारिखौ सेवबाय होननानै बुंदोंमोन, टिकेट होआ होनना होनदोंमोन। नाथाय इउपिपिएल दोलोआ दिनै चन्दन ब्रह्मनोबो टिकेट होबाय आरो आंनोबो टिकेट होबाय होनना खाम्फा बरगयारि बिथाङा फोरमायथिदों। फैगौ बिटिसि बिसायख'थिखौ लानानै बिटिआरआव गोबां दुंहाव थासारि सोमजिदों। थिग बेबायदिनो बिटिआरआव गोमसारदों बिजेपि ग'बेक हिमन्त बिश्व शर्मा मुर्दाबाद, दिलीप शइकिया मुर्दाबाद होननानै बिटिआरआव गोमसारदों। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा आंगारकाटायाव हिन्दु बाङालिफोरा बिजेपि सोरखारनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारनायखौ नुनो मोननाय जादों। हिन्दु बाङालिफोरा डि भटार गसरखौ बोखांनानै लाफिननांगौनि दाबिजों तामुलपुर जिल्ला कुमारिकाटा बिनायपुराव अल बिटिआर बांगाली युवा स्टुडेन्ट फेडारेशनआ गोख्रों खुद्रिसारनायखौ नुनो मोननाय जादों। फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय गोबां दोलोआ गावबा गावनि बिजाथिनि मुं फारिलाइखौ फोसावदों। थिग बेबायदिनो आसाम
गण परिषद AGPआ BTC बिसायख'थिनि थाखाय बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावबाय। 11 नं बावखुंग्रि बियाबनि बिजाथियानो जादों बिष्णुराम नार्जारि, 20 नं मथनगुरि बियाबनि बिजाथियानो जादों मनमोहन दास आरो 3 नं श्रीरामपुर बियाबनि बिजाथियानो जादों बिप्रदेब तालुकदार। ढेकियाजुलि ओनसोलाव गोबां दुंहाव थासारि सोमजिदों। ढेकियाजुलियाव कंग्रेसनि हेंथा हानजा सुरनाय हाबाफारि लादों। मन्त्रि अशोक सेंगाल बिथाङा कंग्रेस दोलोखौ जुनार होनना बुंनायनि सायाव ढेकियाजुलियाव गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। ढेकियाजुलियाव मन्त्रि अशोक सेंगालनि मुसुखा सावनानै गोख्रों हेंथा दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों। UPPL दोलोआ फैगौ BTC बिसायख'थिनि थाखाय नैथि बिजाथिनि मुं फारिलाइखौ फोसावनायनि उनाव UPPL दोलोनिफ्राय डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा रिजाइन होबाय। UPPL दोलोखौ नागारनायनि उनाव डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा फोरमायथिदों 14 नं चिरां दुवार बियाबाव खाम्फा बरगयारिनि हेंथायै उदां बिजाथि महरै गेलेगोन डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा। 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव डक्टर सांग्रां ब्रह्मजों लोगोसे सा 300सो दैदेनगिरि सोद्रोमाफोरा UPPL दोलोखौ नागारबाय होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों आरो मख'नो गोनांदि UPPL दोलोनि गेना गोरोन्थिफोरखौ सांग्रां ब्रह्म बिथाङा फोरमायथिना होदों। UPPL नि हाइ कमान्डनि डिसिसन खाम्फा बरगयारि बिथांखौ केन्डिडेट नमिनेसन खालामनाय जोङो बेखौ बोजबनानै लानो हायाखै। मानो होनोबा बिथांनि 17 बोसोरनि जेनाखि पाप बेखौ 14 चिरां दुवार ओनसोलनि रायजो राजाफ्रा खर'आव रुजुननानै लानो हाया। थांनाय 17 बोसोराव बिथाङा जिबायदि जोंजों खामानि मावबाय, बिथाङा जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जिबायदि ट्रिटमेन्ट खालामबाय, बिनि एगेन्स्टै जोङो जेब्लायबो गसंबोदोंमोन आरो इयुनावबो जों गसंलांबाय थागोन। नोंथाङा दा मा थांखि लागोन? जोंहा प्राक्तन बारग' आफादगिरि 14 चिरां दुवार ब्लक UPPL नि बिदाव मुसाहारि बिथांबो दङ। जोंनि गागि सासे इन्टेलेक्सुवेल दिनेन सार दङ। जोंहा भाइस प्रेसिडेन्ट दङ समनाथ सुवेदी बिथां आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोन दङ। जोङो ज' लोगो नांलायलायनानै मोनसे सिद्धान्तआव फैदों कि जोङो फैबाय थानाय BTC इलेक्सनाव इन्डिपेन्डेन्ट हिसाबै जोङो गसंसिगोन आरो फैबाय थानाय 2 तारिखआव 2 तारिखआव जोङो नमिनेसन होनो थाखाय साखाफारा जादों। नोंथांनि बेसेबांसो दोलोनि मावथिफ्रा रिजाइन होदों? दिनै जोंहा UPPL 14 चिरां दुवार ब्लकनि आफादगिरिजों लोगोसे 14 चिरां दुवार ब्लक UPPL नि इयुथनि जेनेरेल सेक्रेटारि सानैजों लोगोसे आरो माखासे प्राइमारिनि आरो BCDCनि चेयारमेनफोरजों लोगोसे गासै 300सो UPPL नि दैदेनगिरि आरो वार्कार बिथांमोनहा रिजाइन होबाय आरो फैबाय थानाय समाव बेसेबां बुथ दङ बे बुथनि बांसिनखिनि नेता दैदेनगिरि आरो मेम्बार्सफ्रा रिजाइन होनो थांगासिनो दङ। नोंथांनि समस्थियाव जिहेतु खाम्फा बरगयारिया गोबाव सम सासन खालामदोंमोन, बेनिफ्राय उदां मोननो थाखाय नोंथांमोनहा खाम्फा बरगयारिखौ फेजेनदोंमोन MCLA बिसायख'थियाव, नाथाय बे बिथांखौनो UPPL लाबोफिनबाय बिजाथिफिनबाय। दा नोंथांमोनहा बे ओनसोलनि जानानै मा सिन्था खालामो? दा बेखौनो जोङो गनायनानै लानो हायाखै। जाय बिथांखौ जोङो जोंनि रायजो राजा बिथांमोनहा बेखौ नाङा बिथांखौ नाङा होननानैनो थांनाय इलेक्सनावबो जेननो थादोंमोन आरो बिथाङा थांनाय इलेक्सन मोननै MP आरो MCLA बेक टू बेक मोननै इलेक्सन जेननाय बे व्यक्तिखौ जोंनि 14 चिरां दुवाराव जाबसिन हरनायखौ जोङो गनायनानै लानो हायाखै आरो बिथाङा फैनाय लोगो लोगोनो बिथाङा ब्लक कमिटिखौ गावनि मथे बानायनानै लागोन, बिथाङा फैनाय लोगो लोगोनो प्राइमारि कमिटिखौ गावनि मथे बानायनानै लागोन, BCDCखौ गावनि मथे बानायनानै लागोन। थाङै थाङै गासिबो BPF नि मानसिफोर जाजोबगोन आरो BPF फरनखौनो नों UPPL खौ बुंनांगोन आरो जोंनि गोजाम जायनोखि मावथि बिथांमोना जेरावबो स्थान बा जायगा मोननाय नङा। बे बियाबाव खाम्फा बरगयारिनि नोंथाङाबो बिदिनो चेलेन्ज खालामनाय जागोन, माबायदि देरहागोन सानदों? खोब मोजां।
आं वेलकाम जनायदों मानो होनोबा हाग्रामा महिलारि बिथां आरो ओरै फारसे डिपुटि चिफ बिथांमोननि नारा नाथा जुजिनायाव जोङो इन्डिपेन्डेन्ट हिसाबै 16,000 बारा भट मोननानै जोङो उथ्रिसार जानो हागोन आरो गभर्नमेन्टआ जायनो दागोन जों बिथांमोननो आखाइ हरनानै लोगोसे थाफाहैगोन। रनजित बसुमतारी नोंथांनि जियाफोरखौ मानो खालामनो गोनां जादों? माखासे पाप मावबाय। पापआ जाहैबाय रायजो राजाफोरखौ नायनायनि अनगा गावनि फिसाजोखौ नायग्रोबाय, गावनि पिएनि बिसिखौ नायग्रोबाय, गावनि पिएखौ नायग्रोबाय, गावनि न'खरनि सोद्रोमाखौ नायग्रोबाय। बेनो जाहैबाय मोनसे पाप। पापखौनो होननांगोन बेखौ, मानो होनोबा रायजो राजाखौ नायाबालानो गावनि न'खरनि आरो गावनि आंगो फांगु थाफाग्राफोरखौसो बिथाङा गुरुत्वसिन होदों। इउपिपिएल दोलोनिफ्राय गिबि खेब हाइकमान्ड नङि मानसिफोरनि बियाबाव बिजाथि होनाय जादों। बेखौनो जोङो सोंथि खालामदों। दा जों नुबोबाय थानायबा पार्टिनि चिफ बा हाइकमान्डआसो मोननै कनस्टिटुयेन्सियाव गेलेयो। नाथाय देग्लायनियाव मा जाहोनखौ लानानै सासे व्यक्तिखौनो मोननै जायगायाव होदों जों बुजिनो हायाखै। जानो हागौ बिथाङा रनजित बसुमतारीया हाइकमान्डनिबो गोजौआव नङाबा सिङाव माबा मोनसे थाखोमानाय बुजाबुजि दङ, जोङो बेखौनो साननानै लानांगोन। दा जेनाखि सानै व्यक्तिखौ होनाय बियो खोब गनायजाथावै आरो बावखुंग्रिफोर बायदि जायगायाव मिसिमाफोर जायगायाव थोजासे दैदेनगिरि दङमोन, सासेखौनो मोननै जायगायाव होनांगौ होननानै जों सानामोन। ओनसोलनि रायजो राजाफोरा प्रमद बर' बिथांखौ इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि महरै मोननो हागोननि मिजिंजों गोजोननायजों लोगोसे गोसो गोरबोजों बरायदों प्रमद बर' बिथांखौ। আমার দলীয় বিভিন্ন সভাবিলাক আৰু লগতে প্ৰাইমাৰী আৰু বুথৰ লগত মিটিং চলি আছে। তো মই বিভিন্ন সমষ্টিত যোৱা চৰকাৰ চলি থকা সময়ত বিভিন্ন বুথৰ লগত কথা পাতিবলৈ স্কোপ পোৱা নাছিলে। আজিলৈকে মই প্ৰায় 10টা বুথ লগ কৰিলোঁ, বিভিন্ন 10টা সমষ্টিত বুথৰ আমাৰ ৱাৰ্কাৰবিলাকক লগ কৰিলোঁ। আজি 10টা সমষ্টিত লগ কৰিম। ইয়াৰ পিছত গৈ পেলাই আৰু এটা বেলেগ সমষ্টি চিৰাঙত মই লগ কৰিম। গতিকে বুথৰ লগত মোৰ মিটিং চলি আছে, যাতে নিৰ্বাচনত তেখেতসকলৰ মনত যদি কিবা শংকা আছিলে সেইটো ক্লিয়াৰ কৰি দিবৰ কাৰণে চবতো কাম কৰি আছো। আৰু ইতিমধ্যে মানে ৰাইজৰ মাজত এটা চৰ্চা ওলাইছে আপুনি ইয়াৰ কাৰণে দলে সিদ্ধান্ত ল'ব। দলে যেতিয়া কিবা এটা সিদ্ধান্ত ল'ব মই ইয়াৰ মতে কৰিম। গতিকে আমাৰ দলৰ কোৰ কমিটি ডিছকাশ্যন হ'ব, ডিছকাশ্যন হৈ পেলাই এই সিদ্ধান্তটো ল'ব। মোৰ নামটো আহি গৈছে, আপুনি ভালকে চাওকচোন। থেংক ইউ।